गाइस नै थाइगिर फिथाइ हाननो नागिरदों थाइगिरजों अमा जानो नागिरदों अमा बे थाइगिर फिथाइखौ जि दंखायो न'नि आरोना हाननोसै आङो थाइगिरा गोलैना दं नै थाइगिरखौ जायाब्रा फ्रेसखौ जागोन नामा जाबाय आयौ देहे दं माथो दंथारो रेडि माखौ जागोन ओरै फुथ्रुद गोलावद्राय दान्दानो बायबाय गेजेराव हा बायबाय गेजेराव सिरिया बेबो ओरैनो जाथा बिराद गोराथार बायनोसै दानिया आयौ दानिया बायनोसै कि रकम हबो रे इसोर बुरजा होनदों बेलेग गैया सोमावलाय ओमफ्राय सोमावलाय ओइ लोगो लोंबाय दं थाइसे जागोन ना बाराबा गोखैद्राय जागोन ना वाह फ्रेस थाइगिर फिथाइ गोथां थारमाने नै बरिया फ्रेस एकदम नै बिलाइ सिलाइ सिरिबोखादो आरो जानोसै अमाजों थाइगिर न'आव लांफानांगोनलै माखासे बिराद थाइखादों ना माने देहे दङ फिथाइयानो फैद' मालायफोरना उसुं खनायाव थाया खिन्थु थाइगिरफ्रा नङा होनलाय जोंहानो न' खाथियावनो दङ जि फिसाखायो मासे खस्थ' मोनदों थाइगिर गांखं खंथाम माबा होनायखौ एफा सिखा फिसा जादो आरो जायाखै नोंना खर'आव दानस'नाय जायाखैबा एफा सिखा फिसा जादो आयौ जि गरमखा बे खर'खौ मोजां दानस'नांगौ ओंखायनो आंथ' थुब्ला दानखावखायो गाइस जि गरम जोगोनारजों खुमब्राजों Oh my God! Wow! जोगोनारजों नाजों संगोन आरोना आइजोआ नै नाया नाखौ आं एवना होलांसै एवबायानो जोब्बायानो नै एसेल'सै ओमफ्राय दा अमा बयल अमाजों थाइगिरजों जागोन नामालाय बेखौ बयल बानायना दोननानै बयल खोमसिन जादोंलै लाइट गैया दा संथोंसै बे आं बाबुखौ लानांगोन नै गाइस अमाया थाइगिरखौबो हाना लाखांबाय इयावनो दोनदां ज' इयो अमा थाइगिर अमाजों थाइगिर साराय जानना लाबाय ओमफ्राय नै इयो ना ओरै फारसे नाजों जोगोनार संबाय थानोसै लासैनो थाइगिरजों अमा नाजों जोगोनार पियास होना लाबाय नै सारायखौ टिं गाबथारदों होनोबा दा बेदरखौ हरनोसै बेदरानो बेदरखौ खावसे हरगोन आरोना रुगारखाना लानायसै आरोना बेदरा दा हालदै हरनोसै संख्रि मस्ला मस्लि उनना लाजोबखाबाय नै इयाव दा हरनोसै जोगोनारावबो होगोन आरो ना इखौनो
Oh, बरिया गाइस नै दा थाइगिरखौ हरनोसै आरो ना होबाय थाइसेल' आरो ना थाइगिरा बाराबा गोखै जागोन ना ओंखायनो एखैजाय जोगोनारजों नाखौ संसां गाइस दै होनो जाबाय आरो ना आं दा दै होनोसै खेबथाम खेब्रैसो आङो एरखांबाय आरो ना ओमफ्राय दा दै होनोसै आरो दै होनोसै दै एसे होबावनि आरो ना मोजाङै गोदौथो जाबाय बरियानो दै होखांबाय ओमफ्राय दा खोबना दोनथ'नोसै गोदौबाय थादो ओरैजाय आं जोगोनारखौ जानना लाबाय नै बरियानो सफैबायना मा लाबोखैलाय नायनो मा बुस्थु आयौ मा होनो देखौ मा होनो बेखौबो मिथिया नामखौ थेंक इउ दे जल्दी भात जानोसै ओंखाम नै गाइस आंना ओंख्रिया मोनबाय खोन्थानो बावना थादों दे आङो नै वाव बरियानो मोनबाय खांना दोनबाय आरो ना एसे बिदै दोनदों माने एसे ग्रेभि दोनदों ग्रेभि ओमफ्राय बियो जोगोनारजों ना सासेया जोंहाना जाया नालाय अमाखौ ओंखायनो जोगोनारजों ना संबाय न'निनो जोगोनार आरो ना जोगोनाराबो आयौ जि गरमखा ओमफ्राय दा गासिबो मोनजोबखांबाय नालाय ओंखाम ओंख्रि खुरनोसै आरो बाबुखौ स्कुलनिफ्राय लानाबो फैबाय दा ओंखाम खुरनोसै नै जोंहा ओंखाम जानोसै अमाजों थाइगिर ओइयो जोगोनारजों नाया बरियानो जाद' नै लारि लारि खामसालियाव जिरायबाय जोंहा आइनियाव हारसिं बेसेबा गोजानावखा ओइयो ओंख्रि आरो दै दाउस्रियानो जोंना जाग्रोना लानोसै गाइस नाया जाबाय दं आइना टनिकआ जानोसै जोंहा दिनै ओंखाम गरमाव खामसालियावनो बरियानो ना बाबु खोन्थालाय बोरै जादों मादैनि ओंख्रि संनाय खोन्थालाय बोरै जादों खोन्थालाय गाज्रि आंनि ओंख्रि संनाय गाज्रिसो जादोंना आंनि ओंख्रि संनाय गाज्रिसो जादोंना मोजां दै गुसुखौ मेगनाव नै बे गोथाव मोनदों जाखायो बियो दाजे माखौ जाया अमाखौ फाथाव जानो फाथाव सोरबा सोरबा अमा बेदर saya kata coba